नोंसिनो माबा मोनसे देखायनो थांगासिनो दं। बेनो जाबाय नायदो दै देरनाव नाय दैया माबायदि देरबोखो दसेनो सानसे अखा हानायावनो लोमजोब्बाय नै फुरा दै बिसिना जेनथेन नै बोखारनानै दोनहाबाय फुरा लोमजोबो बहुत गिदिर ओइ सिमाव लोमहां जाबाय दै एसेल'सो बाखि दा बै गामिनि मानसिफ्रा फैनो हाला बेथिंबो दै बैथिंबो दै बिदिनाथ' गिदिरसिनबावसो बे जाबाय फिसा बैथिंना बै मोनसेनिया राना बिथिंनिया रानो 3 घन्टा 4 घन्टासोआव रानगोन बियो नै ज' जाहैयो बैयाव ज' जाहैयो बै टावारनि खिथु उनाव ओरैजाय नै बेहा खुनु खर' गैया बै हाजो अरुणाचल हाजो बेनिफ्राय अखा हादै जमा जानानैसो फैयो बियो दै लामा गैया बेहा नै